खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गसाइगाव श्रीरामपुराव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गुबुन रायजोनि सिगारेट हमनो हायो। थांनाय हरनि समाव श्रीरामपुराव गुबुन रायजोनि सिगारेट हमदों। गंसे औवाजों बुंफबनाय गारिजों सिङाव लाबोखोमादोंमोन सिगारेटखौ। सिगारेट लाबोना हमजानाय ट्राकनि नाम्बारा MH04KU3357। लोगोसे गारि सालायगिरिखौबो हमनो हायो। हमजानाय गारि सालायग्राखौ उत्तर प्रदेशनि राकेश यादव होननानै सिनायथिनाय जादों। फरायसाखौ सौख्लायनाय बास सालायग्रा बिपुल बर'खौ हमबाय। गुवाहाटीनि गणेशगुरियाव गंसे स्कुल बासजों सौख्लायजाना सासे फरायसानि जिउ खहा। दिनै फुंनि समाव बे गिख्रंथाव जाथाया जायो। दिनै फुंबिलि समाव रयेल ग्लबेल स्कुलनि AS01PC7411 अनजिमानि गंसे स्कुल बासआ फरायसालियाव गावनि बिब'जों स्कुटियाव गाखोना थांबाय थानाय समावनो उननिफ्राय सौख्लायो। बे जाथायजों प्रिया कुमारी मुंनि सासे फरायसुलिनि जायगायावनो जिउ खहा जायो। लोगोसेनो बिब'आबो गोब्राब जखम जायो। जिउ गोमानाय फरायसुलिया हातिगावनि लिटिल फ्लावार स्कुलाव थाखो 10आव फरायोमोन। बे जाथायनि उनाव बास सालायग्रा बिपुल बर'आ खारखोमाना दंमोन। नाथाय दायो बशिष्ट पुलिसआ बिपुल बर'खौ खानो हाबाय। पुलिसआ बास सालायग्रा बिपुल बर'जों लोगोसे हेन्डीमेनखौबो खायो। लोगोसेनो बासखौबो गावनि आवथायाव लायो। ब्रैथि खेब साबसिन एंकर बान्था मोननो हानाय खौरां फरायग्राया रुंसारि जाबाय। दूरदर्शन टीवीआव भारतनि गिबिसिन आइजो इंराजि खौरां फरायग्रा गीतांजलि आयारआ 77 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि गीतांजलि आयारआ दूरदर्शन टीवीआव इंराजि खौरां फरायग्रा महरै 1971 मायथाइयाव जयेन जादोंमोन आरो बिथाङा ब्रैथि खेब साबसिन एंकर बान्था मोननो हादों। गरमाव मोब्लिब बिल खमायनो थाखाय रायजो राजाखौ बिफांनि सिङाव जना थानो थिननाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा गाव 22 था एसि सिङाव थायो नामा? माखासे असमिया खौरां बिजोङाव फोसावगासिनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारीया गावनि मावख'आव मोन 22 एसि बाहायदों होनना। दुगैनायावनो दैयाव गब'ना जिउ खहा जायो। जिउ गोमानाय लाइमोनखौ नगाव जिल्लानि राहानि थागिबि रहान गगৈ होनना सिनायथिनाय जादों। रहान गगैआ इउनिभार्सिटि अफ साइन्स एन्ड टेक्न'लजि मेघालय सुंद'बै USTMनि फरायसामोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।